दाउ जानोसै आरो मा लगा बिराद मोजां जायो लोगोना हाय जोंहा किउटथार जाय आरो बै भाइरेल खालामग्रा भाइरेल जाग्राफोरा इसा एसे 2 लाख 3 लाखफोराबो बारा इमान माबायानो मोना भिउसआनो मोना। हेल' गाइस बिराद गरम आं दिनै आरो ब्लग मोनसे होनो सानदों आरोना ओमफ्राय माने जों आब' लाहानाव दंफैयो आरो आंनि लोगोजों आंजों ओमफ्राय आब'आ जोंखौ लिंहरबाय थादोंमोन जोंनो आब'आ दाउ दोनखादोंनो ओमफ्राय जोङो दा दाउ जानोसै आरो मा संदों आब'आ जगार पाति खालामगासिनो थ' बेयाव आब' रैसुमै लाहानाव जों दंफैयो थ' नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो ना। बे बिबारखौ जि फसायखाबाय आं बे मोनसेखौ आं दा लांफागोन आब'नो बिनानै ओमफ्राय बाखिफोराथ' आंनाव दंजोबो बै बेल' गैया आंनाव गासिबो दंखाजोबो आंनाव। जि फुद्रिद्रि हमलिलि नुखादों आंखौ हमलिलिखा बारु ओमफ्राय देलायाखैबो मुसुगुरा बाखिबाय काजलबो गैया लिपस्टिकबो पुरा लाइट ओरैनो जास्ट फोनदों हंलेलेबाबो ब्लगखौ बानायबाय आं आब' मोननानै बाथौआ नै ओम सुटगुरु ओइथिं फख्रि दं खोमा नै आब'नि फिसा बानलु नैयो माबा मा होनोमोनलाय इखो जाम्बु गिदिर खोमा गरमथार जाला अयथासार गरम। नै ओरैजाय हाबनो मोनो ना हाबनो मोनो नै आब'आ जोंनि थाखाय गोथाव संगासिनो संनानै दोना सबाय मोनजाखायो आरो आब' मोनहा फैबाथाय नै आरो आं दांफ्लानोसै सबाय जानोसै आरो ओरैजाय नै दाउ आलु नै रान्धनिया संखोगासिनो आरो नै सासे जोंहा लोगोफोर गोलैनिसो होननायाव आङो बिदिबासो आलासि जानाय जायो दा आं बारि देखायनि लोगोफोर फै दे आब'मोनहानि बारिखौ आङो फारि देखायजोबगोन मा दङ बिसानाव दा साफा खालामगासिनो लोगोफोर ओरै फै ओरै दे माबा मोनसे होनदो लोगोफोर आं देखायखाबाय बिबारखौ देखायखाबाय बिबारखौ देखायबायबा जोङो बैथिंजा बारिथिंजा नोंथांमोना लामा गैया खोमा मा होनो लोगोफोर आंनि लोगोखौ नोंथांमोना सापर्ट खालामदो आरोना बेबो बारा एसे माने भिडिअ आपल'ड होबाय थाया नालाय ना बिदिनो साबस्क्राइबार गैया नालाय सम बिदिनो होबाय थायो बारा अबावथो होबाय थानो टाइम मोनो ना लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि लोगोखौबो सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामदों बे लोगोफोराबो फैनानै नैबे आंनि लोगोखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे बेलाइखौ थुनानै होदो मानोना बुरजा भिउ मोनदों मानोना ब्लगा बिराद मोजां जायो लोगोना भिउसबो गैया होनलाय माने आंनिफ्राय ब्लगा माने बिराद टाइमा मोजां जायो आङो बारा एसे माबानो हाया माने मा होनगोन बेखौ आं बारा एसे गोरों नङा माने आंनिफ्राय माने एसे साबसिन जायो रायलायनाय मानाय गासैबो पारफेक्ट जायो नोंथांमोना सापर्टल' खालामो आरोना लोगोसे आंबोथ' नायबाय थाखायो ना फै नोंथांमोना आं बे बिबार आंनाव गैया नै मोनसेया आब' हरबाय बेखौ लांगोन मा होनो बेयो केकटास बे मोनसे जोलैया गैया मोननै नै आब'आ जोंखौ अननानै माबा लाबोबावबाय जुस नै आं लोंनोसै लोगोफोर आंहा रावजोबो गैया होखाबाय आब'खौ थेंक इउबो होना माने जोङो डाइरेक्ट लागायो दासो थेंक इउखौ गोसोखांदों गरमजों थान्दा मोनलायबाय
आयु ना गुरदो नामा मा खालामदो आब'लाहानि फोथार ओइ बारि माबायाव थांजायो ना फुख्रियाव फुख्रि दं नै आब'लाहानाव नै एकदम मोजांथार ओरै गय बारि दं नै अखा हानोसै जोंना ओइ नै सानानो हाबबाय ओरैजाय आब' सुन्दरि दङ सुन्दरि नङालै जों दा फोथाराव बेरायहैदों आरोना माने बिराद अयथासार गरम दासो एसे गुसु गुसु मोनबोबाय बोथोरा माने दोमैबाय नालाय ओमफ्राय होमबाबो फोथार माने आं बिराद नायनो लुबैदों बेस्राफोरखौ आं लिंना लाबोबाय फैनो बाबाबो आंजों फैथारनांबाय दे माबा मोनसे होनदो आब' खाथियावनो फोथार दं जोंना आगोलनि चेनेलखौ आङो नायबाय थायो आरोना ओमफ्राय मालाबा मालाबा सेयार खालामनायानो जाया सोरनोबा हरो आङो हरनायालाय स्टेटासाव दोननाय जायाखै ओमफ्राय आगोलनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो जोंहा आगैया किउटथार नाबले बुसासा मेगन बुथे आयु जोंनि साइडथिं माबा जिमान ब्लग हेगारबाबो माबायानो ग्र'आनो जाथ्राना एसेबो सापर्ट गैया नालाय एसेबो ओमफ्राय बेलेगनिफोरखौ नायनांगौ दसेनो सापर्ट जायो आरो बै भाइरेल खालामग्रा भाइरेल जाग्राफोरा इसोरनाबा दसेनो ग्र' जाजोबो ना ओमफ्राय जों माने एकदम माने नर्मेल एसे माबाफोरा माने सोरिबफोरना माने जाखायानो ओरैनो माने क्लिपफोराबो जोंना माने सोरिब जायो नालाय थाबायनाय जानाय लोंनाय इदिल' जायो नालाय ओमफ्राय बै जानला मेनला खालामनायफोरखौ नायनांगौ आरो फेमास जाखायो सानसेयावनो सानसे एसे बिसोरखौसो सापर्ट होयो इसोरखौसो सापर्ट होयो एसे सापर्ट होलायदो दे गुबुन जायगाना होआबाबो जोंनि जायगा मिलियन भिउ थांदों होनलाय आरो जों एसे डेभेलप जाबाय नङा हारसा ब्लगारफोरखौ नायो आं एनेखवा भिउ मोनो ना इसोरो जोंनि बर'फोरा माने एसे 2 लाख 3 लाखफोराबो बारा इमान माबायानो मोना भिउसानो मोना खिन्थु भिउसा मोनो बारु खिन्थु बेलेगा माने इमान आं नुवानो माने इमान भिउस हजों साइडना एसे जाबावोसो ओमफ्राय नै जोंनि धेमाजि लखिमपुरथिं जायनियानो माने जाखायानो नायनाल' दोनो खोमा ज्राबनो माने साबसक्राइबार खालामनि शेयार खालामनि इदि गैलायलायखाया माने एसेबो गैखाया माने सापर्ट होलायलायबाथाय एसे डेभेलपबो जायोथ' जायगाया सापर्ट होलायबाना ओंखायनो अननानै बयबो सापर्ट होलायलायदो नायलायलायदो शेयार खालामलायदो जाहाथे ग्र' जानानै एसे डेभेलप जानानै सासेनिफ्राय सासे जोंनि बर' हारियाबो एसे डेभेलपआव माने फैयो आरो ना आब'आ बिराद रायलायबाय गोजोननो मोनबाय आब'निसिम दा जों एसे बेरायनोसै आरो ना फोथाराव ओइ नै खोथिया जि मोजां फोखादों नै हाय अ माय गड आं जि माइ गायनो लुबैयो बाट आंखौ रावबो लिंहरा आं बायदि माइ गायनो गोरोङानो गैया खिन्थु आं लेंहरगोन र' इखौ एबार हाखौनो आङो दब्लायसे ना मा होनगोन इखौ हारसिं गायनो हाखागोन माने जोंहा माने लेंहरनाय सान्सआ इदि जायोलै आगै माने हाजिराखौ लाखाजोबो नालाय आंबो गायनायानो जाया नालाय ओमफ्राय लेंहरनाय आंखौ फ्रि मोनगोनब्रा हाजिरा आंनो फैसाबो नाङा आं न'नि फोथारावनो जोंहाना माला जोबो माला मायो पात्ताखौनो मोना आदि होनाय जायो नालाय माने खबरबो होआ माबो होआ माने इसोर गायखांजोबनानै ना आदिया दाखालि फोनायफोरा गिदिर जाजोब्बाय जि मोजां मोनखाबाय ना गुसु बार मोनसोदों ना सुकुन सासे एक्ट्रिसा आब'आ एक्ट्रिससो रायजोफोरा मिथिया सोर मिथिया गोजानफोरनिया जोंनि जायगाफोरा मिथिजोबखायो बारु बयबो ओमफ्राय सेहेराफोरा मोजां नङा नालाय एक्ट्रिसनि लिस्टावनो गैया खिन्थु एक्टिं खालामनो मोजां मोनो आरो जास्ट किउटथार आब'आ किउट नङालै अन्थाव लुपुपु किउट आंखौसो इसोरा मासि नाब्लाब्ला जोनोम होखाथाय आं हराव जोनोम जादों नालाय आंखौ खनसेबो रियेलाव नायनो मोजां नुयो नङा मबाइलाव जायखौ नायनो मोजां नुवा ना रियेलाव माने नङा किउट जायो बेबो इदिनो नङा आं नाब्ला गोसोम बन्दी जोंसो समाय आरो मेकआप लाबा नोंसोरखौ मोजां नुबावोसो मेकआप लाबाथ' आंखौ एकदम माने मोजां नुखायो भुत बायदिसो नुखायो आब'आ किउटथार रियेलावबो किउट भिडिअ'आवबो किउट ओमफ्राय नालाय आब' आं हराव जोनोम जादों नालाय इसोरा माने खिन्थावनानैसो आंखौ दानानै ओमफ्राय आं बिदि असाइस नाब्लाब्ला जोनोम जाबाय जेबो नङा दे इसोरा जोनोम होबाय जिथिया जेबो नङा राजाय नै गथ' फिसाया Oh my god, jि समायना इयाव रिल्स बानायनोसैथ' आरो दख'ना गानना फैनोसै थ' जों दख'ना गानना फैनोसै दे जों इयाव रिल्स बानायनि र' दोनथ'
रिल्स बानायनो फैदोंमोन अखासो जाबाय थांसै जों दा नै आंनो आब'निफ्राय आं बिबार जोलै लालायबाय मोननै बे मोननैया गैयामोन आंनाव थ' आब'आ जोंखौ ओंखाम बेदर सबाय गोथाव जाहोनायनि थाखाय आब'निसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच आब' थ' बाय बाय आब' वेलकाम दा ब्लगखौ आं दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायदोंबा आंनि चेनेल बोरै मोनखो आंनो कमेन्टाव खोन्थाहरदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबसक्राइब खालामना दोननो हागोन थेंक इउ बाय बाय गाइस गोजोन्थों